खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनैनि गिबि खौराङानो जाहैबाय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिटिआरनि बारग' सिएम प्रमद बर' बिथाङा रायजो सभानि एमपिनि फोरमान बिलाइखौ आजावनानै लानो हाबाय। प्रमद बर' बिथाङा मोननो हानाय मेम्बार अफ पार्लियामेन्टनि फोरमान बिलाइखौ थांनाय सानखालि आजावनानै लाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बिटिसिआव मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बिपिएफ दोलोनि सोरखार फैनायनि उननिफ्राय बिटिसिनि दाब दाब ओनसोलाव जौगालु हाबा मावगोननि अन्थाइ खाम्फा गायसननाय बादिनो फिन बिटिसिनि तामुलपुराव 150 कौटि रांनि मावथांखिनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला हादोरसायाव सानफ्रोमबो सिखाव खावनायनि जेंनाया जेरावबो बांबोगासिनो आरो बेबायदि सिखाव खावनाय जाथाया गोदान बाथ्रा नंलिया। बेबायदिनो बिश्वनाथावबो सिखाव खावनाय जाथायफोरा बांबोगासिनो दं। बेबायदि समावनो बिश्वनाथाव जायगानि सासे सुबुंनि गोख्रों संदांनाय एबा सांग्रांथियाव सानै सिखावखौ हमनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। कामरुप जिल्लायाव साबा साइबार क्राइम गेंगखौ हमनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आसाम पुलिस क्राइम इनभेस्टिगेशन डिपार्टमेन्टनि सिङाव साइबार पुलिसआ कामरुप जिल्लानिफ्राय साबा दुथां लुथिग्राफोरखौ हमनो हानायाव जाफुंसार जानो हादों। आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मैया आसाम सोरखारा 40 लाख नखरफोरनो 3,600 कौटि रांखौ अरुणोदय 3.0 अनसाय बिथांखिनि गेजेरजों साफ्रोम आइजो नखरनो साफायाव 9,000 राङै सोनानै होनाय जायो। आरोबाव मोनसे गोजोनथाव खौरां 13 मार्च खालि पीएम किसाननि 22थि किस्तिखौ आबादारिफोरनि बेंक एकाउन्टआव सोनानै होसिगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बोथोर बिगियाननि मोनसे गिदिर खौरां। बोथोर बिगियाननि बायदिब्ला आसामाव 11 मार्चनिफ्राय 14 मार्चसिम अखा हानाय आरो सारअन्थाइ गावनायनि आसा दं होननानै बोथोर बिगियाननिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बीसीसीआईआ गुवाहाटीखौ राजस्थान रयेल्सनि थाखाय आईपीएलनि मोनथाम नखरारि मेचफोरखौ बे सिजनआव बारसपारा स्टेडियामाव खुंनो थाखाय आर'ज खालामनायखौ नाजावो। इरान आरो इजराइलनि दावहाया मोनसे गिख्रंथाव दावहा जानानै थांगासिनो दं। मिलिटारि बेस आरो थावनि इनफ्रास्ट्राक्चारखौ नोजोर होनानै आमेरिका आरो इजराइलआ इरानाव गोबां बिबांनि एयार स्ट्राइक खालामगासिनो दं। खौरां मोननाय बायदिब्ला आमेरिकानि टमाहक मिसाइलफोरा इराननि गंसे गुदि फरायसालिनि साखाथियाव थानाय मोनसे बेसआव सौग्रावहैदोंमोन, जायनि जाहोनाव सा 168 सुबुंनि जिउ खहा जायो। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला आयातुल्ला आली खामेनी थैनायनि उनाव बिथांनि नैथि फिसाज्ला मजदाबा खामेनीखौ गोदान जौसिन दैदेनगिरि मुं होनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों।